बे लामाजोंनो लाबोनांदों आरोना जि खस्थ'यै गारि फाल्थायहां फाल्थायहां बिराद गाज्रि लामाया नै Hey guys, yang saya sejauh sampai karena apa ada road lari road, saya lari jauh rumah mau juga karena Rani kita nggak bisa Rani kita relakan karena mau road lari karena aku bisa ngapain saya bisa ngapain video kalau Rani Gate मोनसिगोन दायो जों Rani Gate दायाव मोनसे स्पर्ट्सनि मोनसे शपिं मल दङ बिराद गिदिर आरोना बायनो हाया बिराद दाम-दामखा माल बुस्थुफोरानो नैबेनो एयारपर्टआ माबा एयारपर्ट सोलायलांबाय सरि शपिं मल बियो बेनो जाबाय आजरा माबा रानि गेट होनो बेखौ रानि गेट रानि होनो आरोना अमा बेदरखौनो बेयाव नै अमा बेदर मिथिं अमा फानदों बिराद दाम जेबोखौनो बायनो हाया फाग्लासो जों आजरा स्टेशन नै बे आजरा स्टेशन बिराद गारि थाखायो माल गारि माबा माबि आजरा स्टेशन मा थाङोथाय मिथिला बिथिं बिराद गिदिर बिल्डिं दङ नै कम्पानि गोजा बेफोराव रुम भारा थाग्रा Keringat, wow. Saya mau buat joker di mana saya itu. Saya mau buat saya satu kolam itu cuma saya kurang kan saya ini doa kalau lama BODO dong बेयाव न'खरसेया इयाव बिल्डिंआ भारा लानायना न'सुलाय मिथिला नै लोगोफोर बे लामाजोंनो लाबोनांदों आरोना जि खस्थ'यै गारि फाल्थायहां फाल्थायहां बिराद गाज्रि लामाया नै गोथौ हाबलांजोबखायो नै दा अखा हादैजों एकदम गारि बेलेग गारि खारना होनायजों हाख'वाखै माने अट'आ खारनो जा खस्थ' जाखायो ओरैबायदि खस्थ'यै इसोरो जेने थेने गिलुं बारबोनांदों दायो आनलड खालामखांबाय आं आनलड खालामनायाव भिडिअखौ लानो हायासै
मानो होनबा मबाइल केमेरा हमनो लोगो रावबो गैया नालाय ओंखायनो लायासै आरोना। दायो जों माबाखौ मा होनो रडखौहाय गारना फैबाय आरोना, आनलड खालामना फैबाय। दायो थांफिनसै दखान गुदामसिमहाय, नायलांबाय थादो। दखानसिम थांफिनगासिनो दायो आद्रासिम। नै आर्मिफोरनि